खुलुमबाय इयुनखौ नोजोर होग्रा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गुनगोनां आरो बिटिआरखौ जौगाखांहोनायनि गोग्गाथाव हाबाफारि बिटिआर ओनसोलखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाखांहोनो इयुन फारसे नोजोर होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मख'नो गोनांदि बिथां प्रमद बर'आ थांनाय 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव बिटिआरनि गाहाय खुंगिरिनि बिबानखौ आजावनानै हाबा मावदोंमोन बै समनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बिटिआर ओनसोलखौ जौगाखांहोनो इयुन फारसे नोजोर बोदों बिथाङा बिटिआर ओनसोलनि थाखाय सोलोंथाइ बिथिं गेलेमु बिथिं लाइमोनफोर आइजोफोरखौ जौगाखांहोनाय बायदि बायदि बिथिङाव हाबाफारि मावदों बेबायदिनो बिथाङा बिटिआर ओनसोलखौ अराय गोजोरै लाखिनो थाखाय गोदान दिल्लीयाव थांनानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमहैदों आरो बिटिआरनि थाखाय टेरिटरियेल आर्मी होम एन्ड हार्थ बेटालियन मुंनि मोनसे जर'खा रेजिमेन्ट दानो खावलायनानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदों गोसोखां बिलाइखौ गथायनाय समाव गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे दंफायोमोन लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी इएम उइलसन हास्ता आरो एमसिएलए माधव सेत्री बेजों लोगोसे रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहखौ लोगो हमनानै गोदान दिल्लीयाव मान बावनाय जायो आरो बिथांखौ बिटिआरआव भारतारि रौनिया हानजानि बानजायनायाव खुंनाय गुबुन गुबुन हाबाफारि आरो थिसनथाइ रेलिफोराव बिटिआरनि लाइमोनफोरनि सांग्रां बाहागो लानायनि बागै फोरमायबावो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा